Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube channel आव बरायबावबाय लोगोफोर। नै जोंना बिमाया एकदम जि गोबावसैमोन ना अखा हानानै सि सुनो मोनैया ओमफ्राय दिनैहाय सान्दुं दुंबाय। सान्दुं दुंनायखाय होसोथारबाय जि लामनाया बाबुखौ बानानै। बे राननाया बुंजोबसिगोन। बोरै देखायहरलाय बाबुखौ। हाय मा लादों बियो आखायाव? मा लादों बे? हो? बाबुनि जोबनाय सिया बाबुनि बिमायनि आयु जि बुरजा खावनै बाबुनियानो बे आखायाव लानाया बाबुनि जोब ओइ गथ' आदै मद' फुंथारदोंसोलाय बिबैया बाबाय बायनानैनो बुरिरि जालांबाय नै जोंना बिबैया फिसौ बाबाय बायनो आंजोंथ' बारा लाजाखाया आं लाखाया बारा आंहा बांद्राय लानोबो हाखाया थिखोनो हाया आङो बिमायासो मालाय थिखोयो नै ओइ लादु आबा आं थांसै दे बहाबा बाय बाय फैद' जा फारौ गोदानसै फैद' आयै लोगोफोर नै जोंना न'आ बिराद आद्रा खिद्रा जानानै दं अखा हानायनि थाखाय दैस्लुङानो खारबावाखैनो ओरैबायदि जोंनि न'नि हालोदखौ आं बोरै होननानै खोन्थाबावनांगौ गैया नै किटसेनाबो दाबो जायाखै माने अखायानो बिराद गोबाव हाबायना लोगोफोर ओमफ्राय अखा हानायनि थाखाय गैया नै अखा हानायनि थाखाय मा होनबावनांगौ जाखो मा जाखो बे अखा हानायनि थाखाय गैया आद्रा खिद्रा जाजोब्बाय खामानिफ्रा नायलाय लोगोफोर जोंना न'आनो बिराद आद्रा खिद्रा जानानै दंजोबो नै बिथिं वालखौ होबायमोन ओमफ्राय ओरैथिंहाय माने आद्रा जाजोब्बाय गासिबो रुम मोनसेसेखौनो दाबो आद्रा खिद्रा जागासिनो किटचेन एटाचजों रुम मोनसेजोंनो माने लुबालाय हायोमोन खिन्थु हनै अखा ओरैबायदि सानथाम सानब्रै सानबा नागारा मिस्ट्रिबाबो बिदियाव बोरै मावनो ना गैया आद्रा खिद्रा जाजोब्बाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंना बाबायाथ' बोरमा फायखारि नालाय बोरमा फानलाय बायलाय खालामो ओमफ्राय नै बायस'नानै फानो नालाय ओमफ्राय नै बाबानिसो जाबाय बोरमाखौनो बावसो बाबाया खाफैबाय आरो बोरमाखौनो बाबाया बावसो खाफैबाय नै बोरमानि जाग्रा आदारसो जाजोब्बाय नै जोंना नङा मिनिनानै थैगोन आङो बोरमानि सेस जाग्रा आदारजोंसो नै बिथिं गांसो होफैजोब्बाय एखमबा बुरजा बाबाया बोरमा लाबोयोना ओमफ्राय बाहाय जोंनि न'आवसो बिस्रासो हाबग्रोनानै थानो मोनबाय बोरमाफ्रासो र' मालाबा देखायगोन आङो बोरमाखौ बाहाय माबायदि खाफैनानै दोनो बाबाया बेखौ जाजोबो नै रानजोबलायलांबाय दा बोरमा गोदान लाबोआखै बोरमा लाबोथ'वाखैलाय दिनै अखाना बेहाबो बोरमाखौ मोनाखै ओमफ्राय नै बोरमा खायो आरो बाहाय जा जारलाखा लोगोफोर अखायानो जाबाय गासिबो आद्रा जाबाय किटचेनाबो आद्रा गासिबो आद्रा आं ओंखाम ओंख्रि संनानै थानो लुबैथारबायमोन माला हागोन जाखो नायलाय आद्रा जोब मिस्ट्रिफोरा नै सेस गालांजोब्बाय गासिबो बुस्थु नै माल माथा मिस्ट्रिफोर सेस जोब दा लोगोफोर बोरमा खाग्रा जाजोब्बाय बोरमानि गग्रा
सिगां मिनिनानै जानला मोनलासो ओरै जि मोजां खालामना दोनखादों नै बाबाया खागदाव खागदाव बेहाय बोरमाखौ दोनगोन ओमफ्राय बाहाय बोरमाखौ दोनो आरो बेलाय बोरमानि आगानबो दंजोबलायो नै आगान दंजोबो फुरानो बेखौ जाज्रिद गारजोब्बाय बे बोरमाया गासिबो जाज्रिदनो मिनिथावथाव जि स्टाइल बानायना दोनखादों नै जारलासो दैस्लुं थालायलायथारबाय आनारसाबो नै लोगोफोर एम्फौ जाख्लाजोब्बाय नै सेस लस जाजोब्बाय बेबो जिबौ ना मा जाफैयो नायलाय नै सेस जाख्लाजोब्बाय नै जिबौ जाख्लानाय ना एम्फौ जाख्लानाय जाखो बेथ' जिबौ जाख्लानायसो बे जिबौ जाख्लाजोब्बाय नै आनारसाबो अखानि थाखाय गासिबो लस माखासेखौ जाजोबनो हाबाय बेलाय नै बेबो जाख्लाबायदां नै सोर जानांगौ ओमफ्राय बिदिखौ एम्फौ जाख्लायो ना जिबौ जाख्लायो सोर मोनथिगौ अखा हानानै गासिबो लसजोब अखायानो जाजोब्बाय बेखौबो जाख्लासिगोन बे मोनाबो मायाबो अखाजों ओमफ्राय जिबौ ना एम्फौ जाख्लाफैयो जाख्लाजोब्बाय सेस माबा माबि जाख्लाजोबो मा जिबौ जाख्लाफैयो ना मायो गोथां एथ' गिदिरानो आयु गाहायावनो देमग्लायलायथारनाय लेबुफ्रा जोंना गाहायावबो देमग्लायजोबथारबाय नै आयौ मासिबां लेबु दं लेबुआल' थासिगोन नै जोंना सान्दुं गोसाबो जाबा सरबत बानायनानै लोंनो आयौ बिदि लेबु दं आरो जोंना देमग्लायलायनाय गाहायफ्रावबो मासि लेबु दं जोंनावलाय आयौ देमग्लायलायजोबनाय नै लेबुफ्रा गावजों गाव नांथालायजोबनाय लेबु खानोसै लोगोफोर जोंना लेबुआ बिराद दंना नोंथांमोनासो नुखाबाय बिराद बुरजा लेबु फाननानै जानोसै लुबैयो बाबामोनाव फानहोआनो न'आवनो जानो थोआ जालायबावो नायलायनो बाबाया बेखौनो लेबु गैया होनबाय थादों बिसि बादिनायालाय लेबुनो आयु नुवाखै नोङो लाइन लखा लेबुफ्रा थाइनैसोल' दालियाव जानो दालि ओंख्रियाव जानोसै जाबाय खाथ्र'नो हालायलाय नुवाखै नै देमग्लायलायनाय नुदों बैयावबो देमग्लायजोबनाय नुवाखै गोजौफ्राव लेबु बागान रज'दलाबायनायसो ना मामि बियो आरे ना लेबुआनो रज'बाय गायनाय बिफां मा जाखो लेबुआनो अयथासार दङ जोंनाव ओंखामा रेडि जाबाय दालि दहायनि आं एवनाय आलुजों फारौजों लेबु लाबाय आं लेबु खाहैनायखौ लाबाय जानोसै आरो दा लोगोफोर दैया फार्स्ट आं लोंग्रोखायो आं न'नि लकेल लेबु अखा हानायखायसो थाथ'दों लोगोफोर बे लेबुआ नङाबा सामफ्रामबो जायो जानोसैलै लोगोफोर आङो बाराबो गोखै नङा जोंना लेबुआ माबा साबसिन मिडियामनि आरो गोखैद्रायबो नङा ओमफ्राय गोथाव आलु गोथाव जादों आं एवनाया
गावबागाव बाख्नायनानै लाखानांगौ आरो आंनाथ' बाख्नायनो हासबेन्डबो गैयाना बे थाबासो एसे एनै बाख्नाय जायो हारसिंसो जानांगौ लोगो गैया माने हासबेन्ड गैया हारसिंसो जानांगौ सब समाय बिदिनोसै गोबाव बोसोरालागै जाबाय हारसिं जाबोबाय थानाय ओंखाम बोसोरनै जेलानिफ्राय बाबु मोनदों बेनिफ्रायनो देर बोसोर ओंखाम हारसिं जानांनाया आङो बोराय गैयिनि स' जाखांबाय आं लोगोफोर आखाया नै फुलायलायाखै मैलानो स' बुरजायैनो जाबाय आङो गोथाव जादोंमोन लोगोफोरा आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि दिनैनि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो जुदि आंनि चेनेलाव गोदानबा नोंथाङा साबस्क्राइब खालामनो दाबाव स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे लोगोफोर टाटा बाय बाय